Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय सनाफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो सनाफोर लोगोफोर आंहा दा सिला एरि सिबखांजोब्बाय सिला एरि सिबग्रोबाय गय फोरानबाय सिला सिबखांनानै आंहा दा नै फुङावनो साहा फुदुंसैलाय नैबेयाव लाल साहा फुदुंसां नैबे गाइखेर साहा फुदुंसै आङो लासै लासै संनोसैलाय सिखारनाय लोगो लोगो साहा बानायग्रोबाय लोगोफोर जाजोबखांनानै लालाबो जाबाय गाइखेराबो जाबाय लुनानै लोंसै लुखांबाय लोंसै betul lihat nama alus habis solusi आलु सयाबिन संबाय आलु सयाबिन लाब्रा मोनबाय मैथा खान्थाल बेगर मोनबाय गासिबो मोनजोबबाय लोगोफोर संग्रोनोसै गथ'फोरनो ओंखाम खुरबाय आङो फुंनि आलु लाब्राजोंनो ना बाथोन ना गोरान बाथोन ना बाथोन आलु लाब्रा थाइजौ गोमोन बेजों जाग्रोसिगोन गथ'फ्रा स्कुलाव थांसै नालाय